खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। आसाम सरकारनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां ओंखारदों। रायजोनि लाख लाख साख्रि गैजायै सुबुंफोरनि थाखाय थाबैनो गिबि मन्त्रि आत्मनिर्भर आसाम बिथांखिनि दारै रायजोनि सिङाव थानाय गासै साख्रि गैजायै सुबुंफोरा मेट्रिकआव उथ्रिसार जानो हायाब्लाबो आसाम सरकारनिफ्राय 3 लाख रांहै मोननो हागोन आरो जायफोरा पस्ट ग्रेजुएट उथ्रिसार जानाय बिथांमोना फालांगि जागायजेननो थाखाय साफायाव 5 लाख रां मोननो हागोन। 2 लाख आसामनि सुबुंफोरा बे रांखौ फालांगि एबा बिजनेस खालामनो थाखाय मोननो हागोन। बे रांखौ मोननो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौ 23 सेप्तेम्बर खालारखालि मोनसे फोसावथायनि गेजेरजों फोसावना होनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनां दि बे 3 लाख रां आरो 5 लाख रांखौ नोंथांमोना 5 बोसोर फालांगि खालामखांनायनि उनाव सोरखारनो फिदिंफिनना होनो नांगोन। आरोबाव हान्था मेला बिफाननिफ्राय मोनसे खौरां फोसावथाय। नोंथांमोना बाइक स्कुटि सालायो नामा? नोंथांमोना जुदि बाइक स्कुटि सालायोब्ला सांग्रां जादो दिनैनिफ्रायनो। नोंथाङा बाइक एबा स्कुटि सालायोब्ला हेलमेट गानखानांगौ जाखायो। हान्थामेला बिफाननि नेम बादियै हेलमेट गानाब्ला जुरिमाना होनांगौ जायो। नाथाय दानिया हेलमेट गानोब्लाबो गानाब्लाबो जुरिमाना होनो नांसिगोन नोंथांमोना। हेलमेट गानोब्ला जानला मानला गानोब्लाबो जानाय नङा। आसाम सोरखारनि हान्थामेला बिफाना फोसावना होनाय बादिब्ला नोंथांमोना गाननाय हेलमेटआव ISI नाम्बार थानो नांगोन, खर'आव मोजां हाबनाय जानो नांगोन, हेलमेटनि बेल्टखौ खानो नांगोन आरो हेलमेटनि सिंनि बाहागोआबो मोजां गोरा जानो नांगोन। जुदि नोंथांनियाव थानाय हेलमेटआव बेफोरबादि गुन गैयाब्ला दिनैनो नोंथाङा गोजाम हेलमेटखौ दोननानै गोदान हेलमेट बायनानै लाखादो। नङाब्ला हान्थामेला बिफाननो जुरिमाना होनो गोनां जागोन माब्लाबाफोर हमजाफ्लाङोब्ला। आथिखालनि डिजिटेल मुगायाव बयनिबो आखायाव एन्ड्रइड मबाइल फन थाखायो। बयबो लाइमोनफोर आरो उन्दैफोरा बांसिनानो ससियेल मिडिया फेसबुक, वाट्सएप, इन्स्टाग्राम बायदि बायदिफोरखौ बाहायनायखौ नुनो मोनो। थिग बेबादि समावनो कर्नाटक गोजौ बिजिरसालिनिफ्राय मोनसे राय फोसावनायखौ नुनो मोन्दों। कर्नाटक गोजौ बिजिरसालिया राय होनाय बादिब्ला दानिया 18 बोसोर बैसोनि उन्दै लाइमोन आरो गथ'फोर जायफोर भट होनो हानाय मोनथाय जाथ'वाखै बिसोरनो ससियेल मिडिया फेसबुक, वाट्सएप, इन्स्टाग्राम बायदि बाहायनो होनो नाङा होननानै कर्नाटक गोजौ बिजिरसालिया रायजोनि सिङाव थानाय गासैबो गथ'फोरनि बिमा-बिफा आरो दिथागिरिफोरखौ बयखौबो गावनि गथ'-गथायफोरनो ससियेल मिडिया नायनो एबा बाहायनो होनो नाङा होननानै मेजिस्ट्रेट जी नन्देश्वर आरो बिजय कुमार ए पाटिला बिथांमोना खावलायहरदों। ससियेल मिडिया फेसबुक, वाट्सएप, इन्स्टाग्राम बायदि बाहायनायनिफ्राय गथ'फोरा गोजानाव थायोब्ला गथ'सानि फरायनाया मोजां जागोन लोगोसे रायजोआवबो जौगानाय फैगोन होननानै बिथांमोना बिजिरसालियाव राय होदों। साननैसो सिगां बिटिसि हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी बिथांखौ पृथ्वी नारायण देब मेसआ बेंटल फरायसालिमायाव जारिमिनारि आयदानि एसिस्टेन्ट प्रफेसार खालामनाय समाव साख्रिया जाखायाखौ मोनथिखानानै NDB आफादाव हाबदों होननानै बुंनायनि सायावनो मैया बेंटल फरायसालिमानि प्रिन्सिपाल डक्टर रनजित कुमार नार्जारिया फिन्नाय होदों। बिथाङा बुंनाय बादिब्ला EM रनजित बसुमतारीया गोबाव समनिफ्रायनो बेंटल फरायसालिमायाव जारिमिनारि आयदानि एसिस्टेन्ट प्रफेसार महरै खामानि मावबोदोंमोन आरो बिथां रनजित बसुमतारीनि मुङाबो साख्रिनि फारिलाइयाव रोखा रोखा लिरनाय दंखायोमोन। थेवब्लाबो बिथां रनजित बसुमतारीया हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखायसो गावनि साख्रिखौ जागोन होनना मिथिखासेयावबो NDB आफादाव हाबदोंमोन होननानै खेंफोरथि होदों। हाथायाव ओंखारलायबाय आरोबाव प्लास्टिकनि माइरं। आसाम सोरखारनिफ्राय माइरं कार्डनि दारै होनाय माइरंजों लोगोसे प्लास्टिकनि माइरंखौबो राननानै होनाय जादों रायजो राजाफोरनो। रायजोनि गोबां दाब दाब ओनसोलनि कन्ट्रल गलाफोराव सोरखारनिफ्राय फैनाय माइरंखौ राननानै होनायाव प्लास्टिकनि माइरं ओंखारनायखौ सिगांनिफ्रायनो खोनानो मोनबोबाय थादोंमोन। थिग बेबायदि समावनो सामगुरि गामियाव माइरं कार्डनि दारै मोननाय कन्ट्रलनि माइरंआ प्लास्टिकनि ओंखारनायाव ओनसोलनि रायजो राजाफोरा दुखु मोननायखौ फोरमायदों आरो रायजो सोरखारखौ बेनि सायाव राहा लानो थाखायबो खावलायदों। ओनसोलनि रायजो राजाफोरा बुंनाय बादिब्ला प्लास्टिकनि माइरंखौ दैयाव सुयोब्ला गोजावो आरो दुंथाइ मोनोब्ला गलिलाङो होनना। बे जाथायनि सायाव थाबैनो नायबिजिरनाय जानांगौ आरो थाबैनो प्लास्टिक माइरंनि सोलाय गुबै माइरंखौ जगायना होनो नांगौ होनना रायजोफोरा सोरखारनिसिम खावलायहरो।
रायजोनि गोबां दाब दाब ओनसोलाव मोब्लिबनि जेंनाया जोबनानै थाङाखै। माब्लाबा मोब्लिब गैयैनि जाहोनाव दुंथाइजों थानो हायै जानाय, माब्लाबा मोब्लिब बिल दैथायहरनायाव बेले बेजे जानाय बायदि बायदि। बेफोरबादि जेंनाखौ लानानैनो मैया क'क्राझार जिल्ला कमिटि आम आदमी पार्टीआ क'क्राझार नोगोरमायाव थानाय मोब्लिब मावखुलियाव 1 घन्टा धरना रायजो सोरखारनि हेंथायै धरना हाबाफारि लादोंमोन। बे 1 घन्टा धरना हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला आम आदमी पार्टीनि गाहाय नेहाथारि बिथाङा खौरां बिजोङाव बुङो दि आथिखाल बिजेपि सोरखार दैदेननाय समाव मोब्लिबनि जेंनाया गोबां बांबोबाय। रायजोनि दाब दाब ओनसोलफोराव नांगौ बायदि मोब्लिब थाया। जुदि 1 घन्टा मोब्लिब थायोब्ला 6 घन्टा एबा 7 घन्टासोआनो मोब्लिब थाया। गंसे एबा गंनैल' मोब्लिब बाल्ब लगायोब्लानो 500 रांसो बिल फैयो। रायजोनि गासैबो दाब दाब ओनसोलाव बेबादि जेंनाया जागासिनो दं। बेनिखायनो बिथांमोना रायजो सोरखारनि मोब्लिब बिफाननि मन्थ्रि नन्दिता गार्लसा बिथांखौ थाबैनो मोब्लिबनि जेंनाखौ सुस्रांना होनांगौ होनना गोख्रों रावजों खावलायहरो। मरियनीआव मोनसे दुखुनांथाव लामानि जाब्रबथाय। मरियनी आरो नागालेन्ड सिमायाव गंसे गोसायै फैबाय थानाय ट्राक गारि आरो टाटा सुमोनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनाय जाथाय जादों। बे जाथायाव टाटा सुमोआव थानाय सा 10 दावबायारिफोरा थैदों होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि मरियनी नागालेन्ड सिमायाव गोबां अखा हानायनि जाहोनाव गंनैबो गारिया मोजाङै नुज्लायलायैनि थाखायनो मोगा-मोगि सौग्रावलायो आरो गंनैबो गारिया 200 मिटार गोथौ हाखराव गोग्लैलाङो। टाटा सुमोनि सा 10 सुबुंफोरा जायगायावनो जिउ गोमायो आरो ट्राक गारिनि ड्राइभार आरो हेन्डलमेनखौ गोब्राब थासारियाव देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोन्दों। आरोबाव सासे लाटमन्डल हमजाबावबाय। आसाम सोरखारनि एन्टि कारापसन बिउर' आरो सिएम भिजिलेन्सआ गोबां सिगांनिफ्रायनो रायजोनि सिङाव दाब दाब ओनसोलाव सोरखारि साख्रि मावग्रा सुबुंफोरखौ घुस लानानै रां जाख्ल'नायनि दायाव हमबोबाय थानायखौ नुनानैबो खायफा सोरखारि मावथिफोरा सिरि सिरि रां लानाय हाबाफारिखौ दिनैसिमबो मावगासिनो दं। बिनिनो फिथाइ महरै लखिमपुर जिल्लानि सासे लाटमन्डलआ हा नामजारि खालामना होनायनि मुङाव 1 लाख रां घुस बिना लानानै हमजाबावबाय। गिबियाव लाटमन्डल हेमचन्द्र बराया 1 लाख रांनि मादाव 50,000 रांखौ गुगोल पे नि दारै लाग्रोदोंमोन। उनाव 50,000 आद्रा थाबावनाय रांखौ लायनो थांफिननायावनो लखिमपुर पुलिसनि आखायाव गोग्लैनाङो। सिगांनिफ्रायनो बिथांनि बेरेखा ओनसोलनि सुबुंफोरनिफ्राय गोबां रां जाख्ल'नायनि अजद दंखायोमोन होननानैबो पुलिस बिफानआ फोरमायदों। खोला भारत सावथुननि मुंदांखा फावगिरि आरो देंखोनि डाइरेक्टर विजय एन्थनी बिथांनि फिसाजोखौ मैया थैदों होनना खौराङाव मोन्नाय जादों। बिथांनि फिसाजोनि मुङा जादों मीरा एन्थनी, 16 बोसोर बैसोनि, जाय थाखो 12आव फरायोमोन। मीरा एन्थनीआ गावनि थानाय चेन्नाईनि न'आवनो गावनि थाग्रा खथायाव दौलें लाना थैदों होनना मिन्थिनो मोन्दों। बिथाङा मा जाहोननि थाखाय थैदों बेखौ रोखा मोनथिनो मोननाय जाथ'वाखै। दा बे जाथायनि सायावनो पुलिसनि नायबिजिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं होनना मिन्थिनो मोन्दों। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।